हेलौ लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लायरायलायबाय आङो दायो बाजाराव थांनो ओंखारदों आरो ना न'खरनि माबा माबि लायनो नागिरदों न'नि बिदिनो खरस लायनो नागिरदों आरो ना नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसेनो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैनाय दङबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो बिदिबा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै आरो लोगोफोर ना नायलांबाय थादो आं थांबाय थानोसै मोनाहांबायबो आरो ना बेलासे मोनाहां थांगासिनो दङहाय थाइसेबो एसे एल' नांसिगोन नै बेयाव लांसै आरो ना माबा माबि नांगौ दालि दुलि माबा माबि लांसै इयाव हाबनोसै मोनफैबाय आरो आङो ना नै फिसालानो नै मोनसे लांनोसै बे नङा खोमालाय बेनो मोनदां हलिस्कनि मोनसे लाबाय आरो आं ना ओइ दालि नायनो थांसैलाय आइखौसो मोनो बथल एरि दङ नै लानो बाबावो फिसालाया इदिखौ हिनजावफोरनि होननानै दाम खमनिबाबो दैया मोनामो सिंनियाव दाखालि गंसे दाम खमनि बायनाया मोनामदों दा दामिनियानो देन मोनामा मिल्टनफ्रा मोजां जायो खोमा आरो बथल नायदो क्रिम नायदों आरो ना फिसालानो साबोन लानोसै आं मोनसे साबोन गैला निमखौबो लाखादों आङो हा निम साबोन मानलु मानलाफ्रा खारनायनि निम मोनसे लानोसै गथ'फोरनि थाखाय नांथारगौ ना मेगिबो लांना थांसै स्कुलाव टिफिन हरो बेखौबो मोनब्रै लांसै लांलाबायला ओमफ्राय केक एरि दं आरो नै आं लटि चक'फाय लानो र' लटि चक'फाय मोनथामल' लां दालि लांखानोसै ना लाबाय आरो ओंखारबाय आरो जोङो बे दखाननिफ्राय मोनालायबाय आरो ना ओमफ्राय थांनोसै दायो आरो बेयावबो मा होनो बाजारावबो एसे मैगं लांफानोसै आरो ना मोनसे मोननै मैगंबो जेबो गैया नालाय लानानै थांनोसै आरो मोनालायबाय बाजारावबो मैगं लांफानोसै मैगं जेबो गैया नालाय दायो संनानै जाहैनो ओमफ्राय मोनालायबाय आरो नै माबा माने मैगंखौ लानानै थांनोसै लाबोबाय नै बेदरा ओमफ्राय संनो लाबाय आरो ना लाहार फाहार खालामबाय आरो ओमफ्राय आलु होनोसै आरो इयाव आलुजों रोसि जानोसै ओमफ्राय मोनाबायबो नालाय ओमफ्राय जेबो बेलेग बुस्थु संला आरो ना बेखौनो रोसि संनानै जानोसै आरो ना लोगोफोर सिम्पोल संनानै जानोसै आरो आलुजों ओरैनो रोसि मोनसेल' संजानोसै गरमाव बालायलांबायबो ना बेजोंनो जानो हाखासिगोन बे दा बेदर लाबोखादोंमोन आरो ना लोगोफोर संगासिनो दङ बेदराव मस्ला मस्लि गासिबो हरखाजोब्बाय आरो आं ना एवगासिनो ओमफ्राय
आंल'थ' गोथाव जानानै जानाय नङा नालाय लोगोफोर फिसालानि थाखायबो नै पनिर लाबोनांलायबाय आरोना बिराद पनिर जायो एकदम फिसालाया माने जै आं बेदर जाबाथाय माने नांथारगौ आरोना गावनोबो पनिरखौ नांथारगौ नङाबा एकदम होनबाय थागोन आरो बे गावहाला आंहा जेबो गैया इदि होनबाय थायो आरोना ओंखायनो लाबोलायनो संना होनोसैलाय न' मोनफैबाय ओमफ्राय आङो ड्रेसखौ सोलायनानै लाग्रोबाय आरो गरम ना ओंखायनो माने फैनानै जल्दि सोलायनानै लाबाय आरो आङो ड्रेसखौ ओमफ्राय फरायदोंनो फिसालाया सोलायबाय नै हमवार्क दङ नालाय गेन्जि हमवार्क दङ नालाय गावहा लिरबायबो आरो मोनाबाय ना थुर लिरबाय लिरदो नोङो ओमफ्राय जोङो बाजाराव माने बेदर लाबोफादोंमोन नालाय दाउ बेदर ओमफ्राय बेखौनो संनानै जानोसै आलुजों रोसि ओमफ्राय बेलेग फाजा एवलायला आरोना नायनोसै माबा संनाय जायो आलुखौबो संबाय आं नै खनसे एरनि र' लोगोफोर सारायखौ गोसोम होनानै बासिनो नाङा माने बे साराया गोदोनिनो साराय नालाय फुबाबो बियो नारेंजों फुबाबो बियो फुरला आरोना लोगोफोर सारायनि डिजाइनानो माने बिदिनोखा आरो बेयो गोदोनिफ्रायनो टमेट' होनाय जानाय नायनो लुगैनानै नै टमेट' होबाय आरोना माबायदि मोनजागोनलाय दा जोङो माने होफेरनानै जालाबायाखै आरोना बयलारावथ' होनानै जाखांबाय ओमफ्राय बे लकेल बेदराव होनानै जानायाखैमोन माबायदि मोनजागोन गोखैसो मोनजागोन ना मागोन गोथावसो मोनजागोन दा जाबासो मिथिसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै फिसालाफ्रा गाइखेर लोंनोनो आरोना लाबोबाय आङो नै गाइखेर लोंदोनो माखा होनबाथाय सेलायलायो नै माखाया दङ सिङाव दं बाबानो माख्रा होनाहाय माखा होनो माख्रा होना लोंबाय था बेदरा खामगोन नङाबा बेदराव दै होबाय आं नै संला सानदोंमोन आरोना ओमफ्राय लायाथ' रानगोन ना गाज्रि जागोन ओंखायनो संजानोसै आरोना बेखौ भाजा सुनानै लानोसै आं एबार बेदराव दै होखाबायना मोनबायनि बेदर ओंख्रिया ओमफ्राय नै दुन्दियाबो होबाय आरोना गोमोन रोसिया जि मोजां टेस्टि जासिगोन दिनै जाबावनोसैलाय आरोना दाउ बेदर आरोबाव गोथावनो दाना मोनबाय आंनि ओंख्रिया खर' साबाय आंगोन थानो हाला खर' सानाया बाबा नालाय एसेना इदि खालामलायाबा मोजां जाथारो फिसालानिया बिराद रोंगौ ओइ फिसालाया इदि खालामनो नानो आरो सिकेलजों नोङा आखाइजों बानायना मोजां बानायब्रा नै बिदियाव बाबा मोनखाजोब्बायथ' ओंखाम जानोसै र' आरो क्रेनसो Onion. I'm gonna robot. Create the color. Ini juga kamu belajar. Dia jolly, kamu jangan oh tubai. Deh, aram jadi tuh di mana nih? Mana nih bawa? Onion mera, लहसुन मेरा, masuk lo kau main halai, masuk lo bilai. Ayah, masuk lo bilai. Nene poni song kau main na. Onion mera, लहसुन मेरा, ATM tapping ko, cibu aja mera. Siapa yang suruh ma apa di kau itu? Keren saya bagar, keren saya ini, anak keren saya itu mana? Kamu jangan cuma dengar baik.
Ansarin kering orang. เรียนอะไรมาบ้าน Rồi. Macam เขาจันที่มาบ้านดิสาละ Đâu mà đấy. Anh keren nữa. ตีจนดีก็รอเขาเดือดเดือดว่าเขาจันนะสิจ้าขอรู้สักคำว่าอะไรนะใช่ Sudah gitu. Salah sih. Segala lu suntai. Hah? Salah di sana aja lagi jangan. Ada mulai juga.